हेलौ लोगोफोर नोंथांमोनजों फिन खनसेबाव जोङो दिनै गोदान आयदानि सायाव सावरायनो होननानै जोङो मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों। दा जों बे सावरायनायाव दिनैनि बे आयदायाव जों सावरायगोन अनजिमानि मोनब्रै गुदि खान्थि 4 फान्डामेन्टेल अपारेशंस अफ नाम्बार्स जोंहा सिलेबासावबो दंखायो। दा जोङो बै अनजिमानि मोनब्रै गुदि खान्थिया मा आरो माबायदि रोखोमै खालामनाय जायो अनजिमानि गुदि खान्थिखौ जों बिनि सोमोन्दै सावरायनांगोन। अनजिमानि मोनब्रै गुदि खान्थि होनना बुङोबा जोङो नैबे दाजाब, दानख', सानजाब, राननाय नैबे मोनब्रैखौ मोनो जोङो। दाजाब, दानख', सानजाब, राननाय बे मोनब्रैखौनो जोङो अनजिमानि मोनब्रै गुदि खान्थि होननानै बुंनाय जायो। दा जोङो अनजिमाफोरखौ माबायदि दाजाबगोन, माबायदि दानख'गोन, माबायदि सानजाबगोन, माबायदि रानगोन, जोङो बेफोरखौ मोजाङै जुदि क्लियारै बुजिनो थाखाय जोङो जा मोनसे आदब दङ, बे आदबखौ जोङो BODMAS होननानै बुंनाय जायो। खोनानायाव सोदोबफोरा एसे गाज्रि खोनानो नागिरो, नाथाय बेयो मोनसे फर्मुलासो। बै BODMASनि मोनफ्रोमबो आखरफोरा, मोनफ्रोमबो हांखोफोरा मोनफा मोनफा ओंथि दंजोबो बेवहाय। जोङो बेफोरखौ दा फारियै जोङो सावरायगोननि। बे BODMASआव बिया जोंनो खोन्थायो ब्रेकेट्स माने जोङो बर'आव बेखौ बेन्दों होननानै बुङो। बेन्दों। गिबियावनो जोङो मोनसे अंकखौ सल्भ खालामनोबा, जेथो सिफायनो गोनां जायोब्ला जों गिबियावनो ब्रेकेटनि सिङाव थानाय अनजिमाखौ नायग्रोनो गोनां जायो। आरो ब्रेकेटआबो मोनसेल' रोखोमनि नङा, ब्रेकेटआ मोनथाम रोखोमनि दङ। बेफोरनो जाहैबाय नैबेखौ सेथि ब्रेकेट होननानै बुंनाय जायो। सेथियाव जों बेखौ लायो, नैथियाव नैबेखौ लायो, आरो थामथियाव नैबे थामथि ब्रेकेट। जोङो ब्रेकेटनिखौ बानायग्रोनांगौ जायोब्लाबो जों गिबियाव नैबे ब्रेकेट, सेथि ब्रेकेटआव थानायनि अनजिमाखौ जों गिबियावनो नायग्रोनांगोन, बानायग्रोनांगोन। बिनि उनाव जों नैथिनिखौ दांनांगोन, बिनि उनावसो जोङो नैबे थामथि ब्रेकेटनिखौ बानायनो हागोन। बिनि उनाव नैबे हांखोफोरनि अआ माखौ खोन्थायो? अफ, जायखौ जोङो नि होननानै फोरमायनाय जायो। अफ माने नि। बेयो जेथो सिफायनायाव नोंथांमोना दसे उनाव नुगोन। जोङो माखासे एग्जाम्पल लानानै जों अंकफोर बानायगोन। बेयाव जोङो अफआ माबायदिया बाहायजायो जों बेखौ मोनखागोन। बिनि उनाव डिआ जोंनो फोरमायो डिभिजन, राननाय। जोङो राननायखौ खालामग्रोनो गोनां जायो। बिनि उनाव जोंना दङ एम, माल्टिप्लिकेशन, सानजाबनाय। बिनि उनाव दङ जोंना एडिशन, दाजाबनाय। बिनि उनाव दङ एस, साबस्ट्रेक्शन, दानख'नाय। होमबा दा नोंथांमोना नुबाय बेयाव जों फार्स्टआवनो ब्रेकेटनिखौ बानायग्रोनांगोन। बिनि उनाव राननाय फैगोन जोंना, राननायनि उनाव सानजाबनायनि उनाव दाजाबनायनि उनावसो लास्टआव जोङो दानख'नायखौ खालामनो हागोन। होमबा नोंथांमोना बेखौ मोजाङै गोसोआव लाबानो जाबाय। आरो सिगाङावनो बुंबोखादों ब्रेकेटफोरखौ मोजाङै थाल लादो। ब्रेकेटआ मोनथाम रोखोमनि थायो। नैबायदिखौ सेथि ब्रेकेट, नैबायदिखौ नैथि, आरो नैबायदिखौ थामथि बुंनाय जायो। जों गिबियाव ब्रेकेटनिखौ नैबेनिखौ बानायगोन, सेकेन्डआव बे, आरो थामथियाव बेखौ। होमबा जों दा बे BODMAS आदबजों माखासे अनजिमाफोरनि जेथो सिफायनायखौ माबायदि खालामनाय जायो जोङो बिदिन्थि लानानै फारि फारि सोलोंलांदिनि। नोंथांमोना नायलांबाय थादो। आरो जोङो गोबां एग्जामफोराव जोङो नैबे BODMASजों सोमोन्दो थानाय बेबायदि दाजाब, दानख', सानजाबनाय, राननायजों सोमोन्दो थानाय गोबां सानखान्थिफोर, मेथ्सफोर, अंकफोर फैनाय नुनो मोनो। बेनिखायनो नोंथांमोना नायदो माबायदि बानायो। जों बेनि थाखाय मोनसे बिदिन्थि लानि। बिदिन्थि हिसाबै जोङो नैबे अनजिमाखौ लागोन 61 माइनास। नोंथांमोना बेयाव नुदों जोङो बिदिन्थिनि थाखाय मोनसे सल्भ खालामनो थाखाय मोनसे बिदिन्थि लाबाय। बेखौ जोङो माबायदि सल्भ खालामगोन? BODMAS मावसुलनि हेफाजाबजों। नैबे मावसुलजों बानायगोन जोङो। गिबियावनो जों सावरायबोखानाय बायदि जोंहा ब्रेकेटनिखौ बानायग्रोनांगौ हिसाबै जोङो ब्रेकेटआव नैबे दङ। ब्रेकेटआव नैबे सेथि ब्रेकेटनि सिंनिखौ बानायग्रोनांगोन। आरो बै सेथि ब्रेकेटनि सिङाव थानाय बबेखौ बानायग्रोगोन जोङो? 17जों 3जों दाजाब जानानै दङ, 3जों 2जों सानजाब जानानै दङ, 2जों 19जों दानख' जानानै दङ। दा बबेखौ बानायग्रोनो? बेबो जोंनाव मोनसे सोंथि फैयो। दा जोङो BODMASनि बायदि थाङोब्ला जोङो नैबे मोननैखौ गारनानै नैबे राननाय, सानजाबनाय
दाजाबनाय दानख'नाय राननायाथ' जोंना बेयाव गैया बे फार्स्ट ब्रेकेटाव बे हिसाबै जोङो होमबा नैबेखौ लानांगोन माल्टिप्लिकेशन सानजाबनाय होमबा जों बै सेथि ब्रेकेटनि सिंनि नैबे 2 जों 3 जों 2 जों सानजाब जानानै दं बेखौ बानायग्रोनांगोन होमबा जोङो माखासेखौ जेरै दं बिदिनो लिरग्रोथ'दो 17 प्लास जोङो बै सेथि ब्रेकेटनि सिंनि नैबे मोननैखौ खालामग्रोगोन 3 सानजाबनाय 6 दानख' 19 नैबेदि फारि फारि खालामलांबाय थाबानो जायो 8 होमबा जोङो दानिया आरो मोनसे नैबे फार्स्ट ब्रेकेटआनो जोंना दासिमबो जोबाखै एबार जोङो मा खालामगोन सानजाबखांनायनि उनाव माल्टिप्लिकेशननि उनाव जोंना मा फैयो एडिशन जों दाजाबनांगोन दाजाबनाया नैबे 17 जों 6 खौ दाजाबबा जोङो 23 मोनो बेखौ खालामलायबाय जों सेकेन्ड टाइमाव माइनास 19 बिनि उनाव जों खालामगोन जिहेतु बे फार्स्ट ब्रेकेटआनो दासिमबो जोबाखै बे हिसाबै जों बिनिखौनो बानायग्रोसै एबार नैबेखौ बानायनोसै 23 निफ्राय 19 खौ दानख'बा जों 4 मोनो होमबा जोंना फार्स्ट ब्रेकेटआ जोबबोबाय नै 61 माइनास 12 सरि नैबेजों बेखौ दानिया राननाय एबार फैगोन जोङो दानख'नाय गैला बे हिसाबै जोङो फार्स्टआव जोंना राननाय दंफिनोमोन बे फार्स्ट ब्रेकेट सेकेन्ड ब्रेकेटखौ बाहायनांगौ हिसाबै जों सेकेन्ड ब्रेकेटनिखौ बानायसै सेकेन्ड ब्रेकेटआव मोनसेल' दंखायो राननाय जों 4 जों 9 खौ राननांगोन बेयाव 4 जों 9 खौ रानोबा जोङो 2 मोनगोन बा सेथि आरो नैथि ब्रेकेटआबो जोब्बाय जोंना दा दङ मोनसे लास्ट थामथि ब्रेकेट दानख'नाय होमबा 12 निफ्राय जोङो 2 खौ दानख'बा 10 मोनो आरो दानिया नै लास्टआवबो दानख'नायानो 12 निफ्राय 10 खौ दानख'बा जोङो 52 मोनो बेफोरबायदि बानायनानै बदमासजों जोङो बेबायदि बानायनो हायो बानायनानै जोङो एन्सारखौ दिहुननो हानाय जायो दा बिनि उनाव जोङो गुबुन मोनसे बिदिन्थि लाबावदिनि गुबुन मोनसे बिदिन्थि लानि जोङो बे बिदिन्थियानो जाहैबाय 7 गथा 4 बाहागोनि 1 6 गथा 4 बाहागोनि 1 नैबाव नि इंराजिनिबा बेखौनो जोङो अफ होननानै बुङो अफआ बेनो नि बै निखौ जों सानजाब बाहायनो हायो सानजाब बाहायनांगौ दा नैबेनि एन्सारा मा जागोन बेफोरबायदिनिफ्राय जोङो ओरैबायदि अपसन फैनाय नुनो मोनो 3/5 5/3 बिदिनो C आव 9/5 D आव 3/15 नैबायदि अपसनफोर थागोन बिनि एन्सारा बबे मोनसे जागोन जों बेखौ डाइरेक्ट सेलेक्ट खालामनो गोनां जायो दा सेलेक्ट खालामनो होनबा जोङो फर्मुलाखौ अंकखौ जोङो समाधान खालामालासिनो जों एन्सारखौ दिहुननो हानाया गोब्राब जायो बेनिखायनो जों अंकखौबो बानायनो गोनां जायो गिबियावनो जोङो नैबे बोखाव खोन्दो अनजिमाखौ जोङो सिगांनि भिडिअ'आव सावरायनाय बायदि सिगांनि भिडिअ'आव जों बेफोर अनजिमाफोरखौ सावरायबोखांबाय नोंथांमोना नायखादों जानांगौ नैबायदि बोखाव खोन्दोखौ जों गलाय गथाय बोखाव खोन्दो होनना बुंनाय जायो बेबायदि गलाय गथाय बोखाव खोन्दोखौ जोङो नंगुबै बोखाव खोन्दोआव लाबोग्रोनो गोनां जायो नंगुबै बोखाव खोन्दोआव लाबोयोबा जोङो नैबेजों सानजाब हरगोन 4 सानजाब 7 28 बै 1 जों दाजाब हरबा 29 गाहायाव 4आनो थागोन नैबेनाबो 6 सानजाब 4 24 25 दाजाब हरबा गोजौना गाहायना बेनो थागोन ओमफ्राय नैबे निखौ जोङो सानजाब होनांगौ बिनि उनाव जों नैबेखौ दुसासा लाखानो हायो दुसासाया जोङो नैबे 5 आरो 15 नि दुसासाखौ लानांगौ 5 आरो 15 नि दुसासाखौ लानोबा नैबिदि लाबानो जाबाय नोंथांमोना 5 सानजाब 1 5 सानजाब 3 15 होमबा जों दा नैबेखौ सानजाब जोबोब्ला 5 सानजाब 1 5 सानजाब 3 15 मोनगोन 15यानो जागोन बे मोननैनि दुसासाया 15 दा जोङो नैबे 5 जों 15 खौ रानहरनांगौ 5 जों 15 खौ रानहरबा 3 सानजाब 2 दं मोनगोन जोङो 15 जों 15 खौ रानहरबा 1 सानजाब 3 मोनगोन थिग बेबायदिनो नैबेनिखौबो दुसासा लानांसिगोन गावबागाव आलदा आलदा खालामग्रोनांगोन जों 4 आरो 4 एखे जायोबा गाहायनि जबनि माना एखे जायोब्ला मोननै बोखाव खोन्दोनिया जोङो दुसासाखौ मोनसे एखेखौ लाबानो जाबाय मोनसे जायखिजाया होमबा गोजौनाबो बिदिनो गाहायना एखेबाथाय बेनो बे थागोन दाना नैबेनिखौ दाजाबसै जोङो गोजौना दाजाबा 9 जागोन गाहायना 15 जोङो नैबेनि ब्रेकेटखौबो बोखारदिनि गोजौनिया 20 निफ्राय 25 खौ दानख'बा 4 जागोन होमबा नैबायदि जाफैबाय दानिया जोङो नैबेखौबो दाननो हाबावो 4 जों 4 दानबा बेना 1 जागोन नैबेखौबो दुइसिन महर लाङोबा जोङो 3 सानजाब 3 9 3 सानजाब 15 जायो होमबा दानिया जोङो बेयाव दानजानाय गैला बिदिबा जों गोजौनिजों गोजौनि सानजाबदो गाहायनिजों गाहायनि सानजाबदो गोजौनिजों गोजौनि 1 सानजाब 3 3 गाहायनिजों गाहायनि 1 सानजाब 5 अब्ला नैबेनि एन्सारा नैबे जागोन होमबा अपसनाव नायोबा जोङो ए आव दं जोंना अपसना नैबायदि जोङो बानायनानै अपसनफोरखौ
सेलेक्ट खालामनो हागोन आरो दा नोंथांमोना एसे सिगाङाव होखानाय भिडिअफोरखौ एसे नायदो जोङो मोननै अनजिमानि सानजाबनाय मोननै बोखावखोन्दो अनजिमानि सानजाबनाय दुसा लानाय बेफोरखौ जों सावरायबोखांबाय दा बेबायदिनो जोङो दिहुननो हागोन दा जों गुबुन मोनसे बिदिन्थि लाबावनि दायो 1/5 राननाय 1/5 ओरै ब्रेकेट होगोन जोङो नि 1/5 आरो गाहायाव दङ 1/5 नि 1/5 राननाय 1/5 नैबेनि अपसनखौ जोङो नैबे साइडआव होखानि हमना ला ए आव जों लागोन ए आव 1 बि आव 5 सि आव 1/5 लानि ओमफ्राय डि आव 25 लानि जोङो दा बेनि गेजेराव नैबेनि एन्सारा बबे मोनसेया जागोन बेखौ जोङो सायख'नो हानाया खेबसेनो गोब्राब जायो बेनिखायनो जोङो समाधानखौ खालामनो गोनां जायो बानायलांनो गोनां जायो जोङो बडमासखौ नोजोर होयोब्ला गिबियावनो जोङो ब्रेकेटनि सिंनिखौ बानायग्रोनांगोन ब्रेकेटनि सिंनिखौ बानायोबा नैबेयाव राननाय दं बिसोर मोननै बोखावखोन्दोनि गेजेराव जों बेखौ ओरै खालामनो हायो सिगांनि भिडिअआव मोजाङैनो खोन्थाखानाय दं बेबायदिखौ माबायदि खालामनाय जायो जोङो नैबे राननायखौ सानजाब होनो हायो सानजाब होयोबा नैबे उल्थायगोन उल्थायनानै बाया गोजौआव थांसिगोन सेया गाहायाव फैसिगोन नैबेनि होननायखौ जोङो सानजाब होखानो हाबाय होमबा 1/5 जागोन बेना ओमफ्राय बिनि उनाव नैबे 1/5 बै निखौ जोङो सानजाब होखाबाय बिनि उनाव नैबे ब्रेकेटनि सिंनिखौबो जोङो बै राननाय सिनखौ सानजाब होनाय लोगो लोगो नैबे उल्थायसिगोन बिदि जागोन दा ब्रेकेटनिखौ नायोबा जोङो नैबे बाजों बाखौ दानहरनो हायो नैबेनियाबो बेजों बेखौ दानहरनो हाबाय बिदिब्ला नैबेयाव से गोजौआवबो से सानजाब से सानजाब से माने बिनि समान 1 जाबाय 1 into 1/5 ओमफ्राय बेना 1/5 बेनाबो से सानजाब से सानजाब से माने बिनि समान से जाबाय होमबा सेजों बेखौ सानजाबा बेनो बे 1/5 आरो बेजों सेखौ सानजाबा बेनाबो बेनो बे दानिया जोङो बेखौ ओरैबायदि खालामनो हाबाय नैबे बोखावखोन्दो सिनखौ सानजाब होनो हायो नैबे बोखावखोन्दो सिनखौ सानजाब अब्ला गोजौना जेरै दं एरै थागोन 1/5 बोखावखोन्दोखौ सानजाब होनाय लोगो लोगो दाना बेनाबो नैबे गाहायनिया उल्थायनानै बाया गोजौआव थांसिगोन सेया गाहायाव फैसिगोन आरो बेखौबो जों दानिया दानलायनो हायो बाजोंबा दानहरनो हायो से थागोन होमबा जों दानिया दानलाय जाला अब्ला जों मा खालामनांगौ बेखौ गाहायनिजों गाहायनि सानजाबदो गाहायजों गाहायनि सानजाबा से गोजौजों गोजौ सानजाबा सेजों सेखौ रानोबा से होमबा बिनि एन्सारा जागोन से होमबा अपसनाव दङ जोंना ए आवनो दं बेबो जोङो बेबायदि सल्भ खालामनो हागोन नोंथांमोना एसे नायबाय सोलोंबाय थाबानो जाबाय बडमासखौ मोजाङै गोसोआव लाबानो जाबाय जोङो बेबायदि सिस्टेमेटिकआव थाङोबानो खुनु हायैनि खोथा थाया दा जोबथारनायाव जोङो बेबायदिनो गोदान नोंथांमोननि गेजेराव भिडिअ लाबोबाय थागोन नोंथांमोना जोंनि चेनेलखौ नायलांबाय थादो आरो सोरबाफोर साबस्क्राइब खालामाखैबा खालामनो थाखाय खावलायबाय शेयार खालामदो लाइक होदो जाहाथे जों भिडिअ बानायनाया नोंथांमोनाव इनफरमेसना सौहैयो बेखौ बुंनानै आङो दिनैनि सावरायनायखौ दोनथ'बाय गोजोन्थों